Tripramaka long live, long live, long live. Ubagra long live, long live, long live. Tripramaka long live, long live, long live. Ubagra long live, long live, long live. YTF long live, long live, long live. TWF long live, long live, long live. Ini CPMI tiakar panel orang tu sampai kupai langsung. Ini Sanja Kaham, Joto Press Media, coba baksa kereng torang orang belakin apa play hambai cai coba ni coba ya faru. Ini sini Deis Ompinogor EDC constituency ni andaro di sini kaisa kami omong ka Bahadur kami o kamio Bahadur Baromoni kami o Baromoni kamio Deis poribar ni Bahadur butar BJP IPFT CPIM kabangma dal bidal je motha logo tongnai rok borok tini borokni dol no yakari cinti pramotha phaika जों बेलायखनो बरंनो खाबाय खुबाय लामसगु तै बेलायखनो पाइफले हामाय मायाफोर तामनि बागै हिनमाले যথেষ্ট रनि लुकुरक थांनाय एडिसि निर्वाचन बाहायनो आनो चुबाखा चुबाबानि बिसिंति बरक ताइबु तामुनि जे बर्तमानो जे सामुंख्लाय तमानि चिनि एडिसिनि प्रशासन ताइ राज्यनि प्रशासननि जे तफात अब बरक हामकिनो साइमांका अबनि बागै बरक तिनि चिनि तिप्रामथाव थामसाव बस्कानि सालनि जे चिनि ताइबु जों सासा त्रिपुरा हास्ते खायने हेनि जे नाहारमुं नतुयै जों जे याप्रिसै दंमानि अबनो बरक ताइबु साजागै बुबाग्रेन सानचानि मथनो साजागै बरक जे तिनि याप्रिसै थेमानि जों बेलायखिनो खाबाय खुबाय बरनो हामबाय याफोरो ताइ बुस्कानि सालो ताइबु अरो बीजेपी IPFT खालायनाय दङ बिसेस खायै अरो CPM आगे गाटी दंमानि और CPM ताबो करिखे ताबो नीलिंग थांगा एक दुई परिवार दंखौ जे बरंनि जे खास बरक सिमी दंगो बरक बाहायनो बरंनि खाव बाहायनो बेलायखिन खा दुजाक तांके बरक साइमांका आगामी 50 बছर तै CPM तै बासाय मालिया एंड BJP रंनि जे कंडीशन BJP IPFT रंनि कंडीशन बाहायनो बेलायखिनो जाया त्रिपुरानि सिचुएशन बरंनि जे कगरिबानि अ कगनो त्रिपुरानि जनगण साइमांका आबनि बागै सिनि त्रिपुरा मथो बरक बस्कानि सालनो नायसिगै फाइतुं हामबाय नि जिनि सार MBC आगे दीर्घ CPM खायमानि प्राय 1989 सननि ओमफ्राय खाथि खाथि आं अरनि कायसा लायथांनाय 2016 पंचायत इंकनि मेम्बार हिसाबै आं कायसा कैंडिडेट दीर्घ आं CPM खायफायमानि आं आप्रो अरनि भोटार बायनो गोबांमा भोट बाय आं पास खायमानि आप्रो टोटाल 200 भोटाराव 180 कास्टिंग का उनका आं मांखा CPM प्रार्थी दंमानि CPM प्रार्थी हो आं 144 टा भोट मानो आं बाय लामचुद्रब BJP प्रार्थी 36 टा भोट मानो आइका आं बेलाय भोट गोबां माने और CPM नि गाति आइपानो आं CPM नो हामजागलिया दाबुक जिनि राज्य जेसे चलिमानि जिनि त्रिपुरा मथानि एक नीतिनो हामजागै चिनि जातिनो हामजांनाय आबोनि कारणे आं आसुक दीर्घ CPM आनि कार्ड दंगो आनो नांखाय थुनुमानो आं बोसोक सननि सिमिलिया बिरि फैके आबो बै आं थुनुनाय इकानि कार्ड आनि संनाय नायदि आं दीर्घ CPM खायमिनि हायपा नांगाबनो हामजागलिया आं जातिनो हामजांनाय दफानो हामजांनाय हानो हामजांनाय अबनो बागै सांरथारै इका आं दल नतुयै चिनि देबबर्मा मलसानबा आनो 144 टा भोट दिनानो आं जतन कबगै आनि दल तिनि 72 जना बुसुक टोटाल खामो मलसानबा देबबर्मा बाय 72 टोटाल भोटार नक्थाय बुसुक सिंखामो 23 परिवार तुयै ताइबो तंखौ हायपानो हस्ते बरक फाइफिनाय आनो जतन आनि ताखौ बुखरना फाइबायदि आं ताइसा कयनाय आं याग्रमो आना जे आगा 144 टा भोट दिनानो CPM रक जों अदर तंगिया आं जतन न कयो याग्रमो जतन न जों मथानि लगी हिमसिनाय ताइ CPM न जों भोट लिया ताबुक जराव चिनि DC विलेज चिनि पंचायत बुदुंफ्रु चिनि मथानि जे प्रार्थी तंनाय बनन जों अनकन्ट्रास बा भोट गोबांमा भोट बगे पाइरिना बागै आं ताखौ बुखरनो जतन न कयो नांखाय आंहाय सम्बुदे बमा CPM खाया
आरो थैपां खालायथुन हानि आसायमानि चिनि त्रिपुरा हा हास्टे चिनि हायुं चिनि तुइसा तुइबुक चिनि अमक चिनि हा हानि बागै चिनि बबागारा खारियोगै दङ ता चिनि ताखक बुखक जों हिमै दङ जत सारा त्रिपुरा लिलाक दङ चिनि हानो किफिलना मागै जों ग्रेन्टार त्रिपुरानो हामजागै आव कारणे आं फाइजौ आं आसक जरा साविनो आं किसे मिसा कक सामने अरन मथाक जाखा